जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआ जागोन नोंथांमोननिनो कुइसननि रिप्लाइ भिडिअ आरो एन्सार भिडिअ। बारा रायलायबानो गुजुन ओंखारो। ओमफ्रायो नोंथांमोननि कुइसननि रिप्लाइ भिडिअ गेजेर गेजेर हरखाबाय थायो नालाय, ओमफ्राय नोंथांमोना दाखालिनि भिडिअआवहाय मोननैसो कुइसन खालामदोंमोन, ओमफ्राय बिनिनो एन्सार हरनो नागिरदों आरो दिनै। दे मामा जा जिरिसनाया जागासिनो। जायफोरा जोंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। कुइसनखौ जाहा मुथुआ फरायनानै होगोन, ओमफ्राय एन्सारखौ आङो थाबनो होलांसै आरो। समनि आंखाल ना? समनि आंखाल, जिरिसनायाबो एसे खायसे खालामो नालाय। दे जाहा मुथुआ थाब फरायना होदो। आंबो बारा रायलायनो हाया, एसे गगा मोननाय गुजुनाय जादों। बांद्राय रायलायबाथाय गोदोनाया मेव मेव मोननानै गुजुनो ओंखारो आरोना, बेनिखायनो गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दा आङो कुइसनखौ फारियै फरायलांसै। हेमान दैमारि बिथाङा सोंहरदों, आब' सिनस्रियाव बिजि थुनाया साया नामा होननानै। सायोना साया खोन्थादो। बै सिजारिन जानाय समाव सुनाय बिजिखौ सोंदो आरोना न'? बे बिजिया थुनायाव एसेयालाय सायो सानाया, होनब्लाबो बांद्राय सानाय मोनाखैमोन आरोना आङो। एसे खम सानाय मोन्दों। जिखिजाया नोंथांनि कुइसननि एन्सारा बेखिनियानो आरो। ओमफ्राय नेक्स्ट कुइसन, लाइमोन बर' बिथाङा सोंहरदों, जिरिसना थानायाव मा सिमां नुनाय मोनाबो भिडिअ खालामना खिन्था। जिरिसना आंनाथ' ओरैबाबो बिराद सिमां नुखायो नालाय, सानख'हायि सिमां नुयो आङो। उन्दुजेननायनिफ्रायनो उन्दुनाय जोबजासिम सिमां नुयो होननानै बुंबाबो लस गैया आरो। सिमांनि रानि। ओमफ्राय सिमांखौथ' आङो बांसिन जिरिसना थानाय समावहाय ना गुरनो थांनाय नुयोमोन, ओमफ्रायो माइ गायनो थांनाय नुयोमोन। ओमफ्राय ना गुरनो थांनायखौनो बांसिन नुबाय। ओमफ्राय ना गुरनायावहाय बिराद जमा ना गुरो आरो। ओमफ्राय जमा ना गुरनायावहाय मालायफोरनि खबायाव नायबोला नाया बेलेग बेलेग जायो आरो। सोरनाबा बिदिनो ना गोरै नास्राय बिदि लगाय गथाय जायो आरो। ओमफ्राय आंनियाव नायबाथाय आंना नाया ना फिथिख्रि गोजा जायो आरो। ओमफ्रायो बहुत मानसियानो बुंनाय आरो आं सिगाङाव, बिदि माइ गायनो थांनाय, ना गुरनो थांनाय, ना फिथिख्रि मोननाय मानाय बिदि सिमां नुबाथाय हिनजावसासो मोनो एरियो होननानै बुंनाय। नाथायबा नंगौना नङा मिथिया आं, जिखिजाया सिमांखौथ' बिदि नुयोमोन आरो नुनायालाय। ओमफ्राय आंबो सानोमोन हिनजावसाखौनो मोनगोनदां होननानै साननायमोन आरो बिदि सिमां नुबाय थानायाव। ओमफ्राय मिथिला आरो, बेखिनियानोसै सिमाङा। ओमफ्राय नेक्स्ट कुइसन, मंगल बसुमतारिनो, आब' जिरिसनाखौ मोनखांनानै नोंनाव जे मोनसे प्रब्लेम जादोंमोन, बेयो हामबायना हामाखै? रिप्लाइ खालाम, नेनानै थाबाय होनो आरो। आङो जिरिसनाखौ मोनखांनानै जायाखै बे प्रब्लेमा जेब्ला आङो जिरिसनाया आंनि उदै सिङावहाय 7.5 प्रेगनेन्सि दङमोन, अब्ला समावनो जादों आरो। ओमफ्राय जिरिसनाखौ मोनखांनायनि उनावसो खोन्थादो नालाय आङो प्रब्लेमखौ। ओमफ्राय प्रब्लेमाथ' दा हामथारबाय होननानैबो बुंनो हाया। जिखिजाया सिगाङाव माबायदिमोन बेनिख्रुइ एसे खम जाबाय आरोना। ओमफ्रायथ' बियो लासैनो हामलांगोन ना मागोन मिथिला। आं दायो बिनि थाखाय जेबो मुलिबो बाहायाखै, आरो हामाबाबो उनावहाय मुलि बाहायगोन होननानै दायो बाहायथ'वाखै। ओमफ्राय आरो एसे खमायलांदों आरोना प्रब्लेमा। ओमफ्राय बेखिनियानो एन्सारा। जिखिजाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ। नेक्स्ट कुइसन, हायना दैमारि, आब' गुमैया मा मावो अन्नानै रिप्लाइ हरनो। बे कुइसनाथ' बहुत गेजेर फैखायो। ओमफ्राय सिगाङावबो होबायमोन बेनि एन्सारखौलाय। जाहा गुमै मुथुआनो होनानै लाखियो एन्सारखौ। फिसा बिला बिजनेस मावो, माने दखान दङ। दा बेनोसै आरो, दखानखौनो मेनेज खालामो आरो। नोंसानि गुमै मुथुआ बेखौनो मावो आरोना। नेक्स्ट कुइसन, सबिता बसुमतारि बिथाङा हरदों, बेजों जेबो खोथा गैया, नाथाय
हार्टबिटजोंबा हमनो हामारो बेबी गार्लनि या 40 नि हाइ थाङो आरो बयनिया HRT या 40 नि भेलु जायो माबाया बेबी बय बेबी गार्लनिया बै माबा सोंदोंमोन ना आंनाव उदैयाव माबोरै प्रेगनेन्सि टाइमाव माबोरै सिन ओंखारनाय होननानै सोंदोंमोन ना बेयाव फैदों आरो कमेन्टआ बे सिनजों जेबो खोथा गैया बेबी बय बेबी गार्लआ होननानै बुंदों आरो बेखौ ओमफ्राय बै माबा हार्टबिट्सआव बेसेबां ओंखारनायमोनलाय जोंना 40 नि बारा 143 मोनदां 143 मोनदां ओमफ्राय इखौ खोन्थादों आरोना जायखिजाया बे हार्टबिट्सनि सायावहाय बेबी बय जागोन ना बेबी गार्ल बेखौ हमनो हायो होननानै बुंदों अबेसे नंमारगौ नामाथाय 140 नि गाहायखौ बेबी बय जायो होननानै बुङो ओमफ्राय आरो 140 नि गोजौनिखौ बेबी गार्ल जायो होननानै बुङो ओमफ्राय आरो बेबो बिराद कनफार्म नङादां आरो बांसिनानो मिलायनायालाय मिलायनो ओमफ्राय गासिनाबो देन मिलायजोबथारगोन बेबो नङादां आरो ओमफ्राय बै माबायावहाय वाट्सएपआव मोनसे फैदोंमोन ना मेटा आइ न बे मेटा आइयाव आंबो सोंदोंमोन आरोना बे 141 जोंना 143 मोन नालाय 143 आ मा जागोन बेबी बय जागोन ना बेबी गार्ल जागोन सोंदोंमोन नालाय ओमफ्राय इयाव एन्सारखौ होदोंमोन आरो ओरैनोथ' बेबी गार्लखौ खोन्थादोंमोन ओमफ्राय इयावबो होनदोंमोन आरो बांद्राय होनबाबो गासिबनियाबो देन जाजोबगोन बेबो नङा आरोना जायखिजाया 140 नि गोजौनिया बांसिनानो बेबी गार्ल जायो ओमफ्राय 140 नि गाहायनिया बांसिनानो बेबी बय जायो होननानै खोन्थानाय आरोना आंनो मेटायावहाय दे आरो नेक्स्ट कुइसनखौ आब' सिलाइखौ खुलिना लानांगौ बन्दना सरगेरिया बुंदों आरो सिलाइ माने माबाखौ होनदों आरो माबानिया सिजारिन खालामनायनिया खुलिनाङा मा होनदों सिलाइखौ आब' सिलाइखौ खुलिना लानांगौ नामाथ' होनाखै लानांगौ होनना बुंदों आरो सोंदों नामा सिलाइखौथ' खुलिनानै लानाङा बे सिलाइनि सायावहाय आरो माबा मोनसे सिथाबना हरोना प्लास्टिक बा एसे थुला बायदि बेखौ खुलिनानै लानांगौ आरो गावबा गाव खुलिनानै लानांगौ ओमफ्राय बे सिलाइ खालामनाया खुन्दुङा हारसिंनो गलाङो आरो मुलिफोर बाय थाबा ना आंनाबो खुन्दुं अन्थाया गबाय नेक्स्ट कुइसन आरडी या हरदों सिस्टार नोंनिया प्लेसेन्टाया पस्टेरियर ना इन्टेरियरमोन खोन्थाहरलाय इन्टेरियरमोन ना जोंना प्लेसेन्टाया इन्टेरियरमोन गोबाङानो आंनाव कमेन्टआवबो बुंहरदोंमोन बै समावहाय आं एकबार सारनाव खोन्थानायाव प्लेसेन्टाया इन्टेरियर बाला गार्ल जायो ओमफ्रायो पस्टेरियर बा बय जायो होननानै खोन्थाहरनाय आरो ओमफ्राय जोंबोथ' मोनाखैमोन नालाय बै समाव ओमफ्राय बे बिथाङा हरनाय कमेन्टआ जोंजों मिलायबाय आरो नेक्स्ट कुइसन कुन्जुलता नार्जारिया सोंहरदों आब' नों जिरिसनाखौ थानाय समाव अबेजों बांसिन उन्दुनो हायोमोन लेफ्टजों बांसिन उन्दुनो हायोमोन ना राइटजों बांसिन उन्दुनो हायोमोन आंहा दा राइटथिं बांसिन उन्दुनो हायो नों अबेजों बांसिन उन्दुनो हायोमोन अन्नानै खोन्थाहरदो आं जेरिसनाखौ थानाय समावहाय बांसिन लेफ्टजों उन्दुबाय फार्स्टनिफ्रायनो 8 मान्थसिमहालागै बांसिन लेफ्ट साइडजों उन्दुबाय आरो गोबां भिडिअफोरावनो बुङो आरो डक्टरफोराबो बुङो ना प्रेगनेन्सि टाइमावहाय लेफ्ट साइडजों उन्दुनाया बिराद मोजां होननानै बुङो नालाय ओमफ्रायो ओरैनोबाबो आं लेफ्ट साइडजों उन्दुनो बांसिन मोजां मोनखायोखाय लेफ्ट साइडजोंनो बिराद उन्दुबाय आरो ओमफ्राय लास्टारावहाय लेफ्ट साइडजों उन्दुनो बारा जाबाय आङो हाया जाहैबाय 9 मान्थसोआव ओमफ्राय राइट जाबाय आरो बांसिन ओमफ्राय एन्सारा बेखिनियानो आंना लास्ट कुइसन हुइ नायहरदों आब' नोंसा फिसाजोखौ गावनि बिमा रावनि आइ आफा आदै मादै आमाइ आदा आब' होननानै फोरोंगोन ना गुबुन हारिनि मामि पापा दादि आन्टि होनना फोरोंगोन लास्ट कुइसन आरो बेयो जोंनो आइ आफानासो बुंखायो
जोंहाथ' आइ आफा आदै मादै बेफोरखौनो फोरोंगोन होननानै सानदों नाथायबा दा लाग्रायासो लागोन ना लायाथाय गथ'फोरा ओरैबायदि जायोना न'आव फोरोंबाबो बै खाथि खालानि गथ'फोरजों थाफानानै आरो गेलेनाय मानायफोराव बिसोरजोंनो सनफालांनाय जायोना ओमफ्राय दालाय जोङो बिदिखौनो बर' रावखौनो फोरोंगोन होननानै साननानै दङ आरो दा उनावसो मा जाहैगोनथाय मिथिला जिखिजाया जेसेबां हायो एसेबांनो फोरोंनो नाजागोन जोङो लागोन ना लाया मिथिला आरो जोंनि एरियायावथ' मामि पापा होनना बुंखाया माने मामा मामा होनना बुङो आरो मामा ओमफ्राय मामा बाबा बाबा होनना बुङो आरो ओमफ्राय बाखिथ' आन्टि उन्टिया गैखाया जोंनियाव आदै मादैयानोसै आदै मादै ओमफ्राय बे आनै बिमा बिफाखौ मामा बाबा बिदि होनो आरो होननायालाय आं दानो होनखायो जोंहा मुथुखौ आंखौ अनजियाय होननानै होननानै बुंखायो आङो अनजियाय आइ अनजि अनजियासोना आइ अनजिसो होनो खेनसेयावनो नामबो फोरोंखानाय बिदिसो होननो होखायो आरो आङो जा जेरिसनायासो मा लागोनथाय मिथिला आरो जायखिजाया बर' रावखौनो फोरोंलांसै ना ओमफ्रायो एन्सारा जोंना हरनाया माबोरै जाखोथाय माने रायज्लायनो हागवा मोनसोदों आङो एसे गगा मोननाय गुजुनाय जानानै जाहा जेरिसनानि भेक्सिनबो मोनफैबायमोन आं बिराद गगा मोननाय गुजुनाय जाना होननानै होनो हायासै आरो टाइमा बारलांबाय जोङो नेक्स्ट टाइमावसो होनांसिगोन आरो ओमफ्रायो दा गुजुनाय एरि हाथिउनाय एरि जाबोला बै जोंनि सिजारिं खालामनायाव हानाय उदैया ओरैबायदि सायो ओमफ्राय दा गुजुनाय हाथिउनाय जानानै बियो आंना एसे बारा सानाय जादों आरो बोथोराबो बिराद थान्दा जोंलाजों एसे बारा जाफिनबाय थादों आरोना नोंथांमोना बेबायदि जायोना जायामोन नोंथांमोनाबो एसे खोन्थाहरलायलायदो माने बिराद गिनायबो मोनो नालाय ओमफ्राय आरो सोरबा जाखायो माखायो आंनाबो बेफोरबायदि जानाय मानाय ओरै होननानै खोन्थाहरबा आरो माबा मोनसे साहस मोनफिनबावो बिनिखायनो नोंथांमोनाबो खोन्थाहरलायलायबा मोजां मोनगोन आरो ओमफ्राय जोंना दिनैनि कुइसनाथ' बेखिनियानोसै सोरबाफोर मायाबाफोर सोंबावनो गोसोबा सोंनो हागोन बेबायदिनो जोङो गेजेर टाइम मोनबानो खोन्थाहरबाय थागोन आरो जोंबो नोंथांमोननियाव सोंनांगौ बायदिसिना कुइसनफोरखौ सोंहरगोन नोंथांमोनाबो लिरनानै हरबानो जाबाय आरो ओमफ्राय दा जेरिसनाजों आंजों बिदिनो फिसा फिनला भिडिअ लानानै दोननाय दं नालाय बेफोरखौबो बेयावनो एसे मेम'रि दोनथ'थ' बुजाबनानै होलांसै आरो ना माबा बुङोमोन फोजोबदो थैदो होमबालाय दोनथ'नोसै जाहा मुथुआ नै बागुरुम्बा मेथाइ खनगासिनो जाहा जेरिसनाया उन्दुनोसै समाव एसे खायसो खालामसोयो आरो ओमफ्राय मुथुआ बामनानै बागुरुम्बा मेथाइ खनबाथाय लासैबाबो उन्दुलाङो आरोना बेखायनो आङो बिसिनायाव उन्दुनानै थाबाय उन्दुनानै जाहा मुथुखौ जेरिसनाखौ बामनानै बागुरुम्बा मेथाइ खननो थाखाय थिनबाय आरो मामा जिलि आंनि सना बुरजा खिबाय दै मामा नोङो आंनि जिरि सना जाहानि सनाया लायलाय मुलि लोंखायो सनामा गोदै न' मामा मुलि दौदों जेरिसनानो जाहा मुलि दौदों मेथाइ खननानै मोसा दौबासो मुलि जायो जाहा जेरिसनाया नङाब्ला जानो बायो